hôtel. Bazar India. Malaba fैनांगौ राजा Bazar India ना? सफैबाय नै फुजा जोब्बाय जों दा सफैदों बिथांमोनहा नै प्रसादनि थियारि खालामगासिनो दङ आब'आ आलासिफ्रा एसे नायनि मा खालामदों ओंखाम जाग्रा इयो जागासिनो दं ओरै संग्रा नै संगासिनो दङ ना एवदों नै लाब्रा बियो बेदर बार्थडेआ मैयानोमोन जाहैदों ओमफ्राय दिनै एसे फुजा खालामबाय आरो पार्टि खालामबाय दिनै न'आ बिनि दासो लुगासिनो दङ मा एवदों आब'आलाय ए बोरमा एवदों ना बेयाव होजोब्बाय साया संगासिनो सं जा दा जा खैथायाव उथैनाय खैथायाव फैनाय खैथायाव सफैनाय आदा हरनि 4टा नयथायाव क'क्राझाराव बिराद खस्थ' खालामफैबायना नोंसोरो गोजाननिफ्राय गुवाहाटीनिफ्राय फैनानै मोजां दे आदा दासो जोबदोंना फुजाया बिदिब्ला जोंहा आरो नै बार्थडेल' जानो फैबाय आलासि जानो लुबैबाय जा होमबा प्रसाद जादों आगैमोनहा जाहानि गथ'नि बिफा जाहानि बाबु प्रसाद जाग्रोनोसै जों ओंखाम जाबाय नै दालि लाबाय लाब्रा लाबाय आङो अमा बेदर लाबाय नै माखा पनिर औ जायो ना लाबाय आङो नै पनिर लाबावबाय आङो लुगैदो जों हास्लाबावला नै लासैनो
बारा होनाङा एसेयानो जायो। जादोबो फैयासै नामा बिगुमायानो? होनबाय जेबो नङा दे। ओंखाम जाबाय नै बयबो। ओंखाम जाबाय बाजै? जा दे जा। नोंस्रा गोजाननि ना उखैयो? औ जा। दे ना आगै बुरजा जा। जाग्रोनोसै आङो। जाखां लोंखां फैफिनगासिनो जोङो नै। फैफिनबाय बार्थडे जानानै। अभार ब्रिज मोनबाय। जोंनि क'क्राझार अभार ब्रिजनि खाथि खालानि बिल्डिंखौ जि मोजां नुयो।